गिबियावनो आङो बड'लेण्ड बुब्लि नायगिरि बिथांमोननिसिम गाहाम हामलायनाय बावहरग्रोनाय जाबाय। मैया जि मोनसे बड'लेण्ड बुब्लियाव बिजोङाव जों मोनसे निउस नुनो मोन्दों। बे निउस हिसाबै नारायणपुर प्राइमारिनि सिङाव थानाय इउपिपिएलनि साबा सुबुङा जिएसपि दोलोआव जइन जाहैनाय जों नुनो मोन्दों। दा बिथांमोननि जिखिनि मैया जइन जानाय समाव बिथांमोना जिखिनि बाथ्रा बुंदों बिनि सायाव जोङो आं दिहिरा ब्लक इउपिपिएल हान्जानि नेहाथारि जानानै लोगोसे नारायणपुर प्राइमारिनि आफादगिरि नेहाथारि आरो लोगोसे दिहिरा ब्लकनिनो वमेन सेलनि आफादगिरि लोगोसे चेयारमेन आरो मावथि बिथांमोनखौ लानानै मोनसे प्रेस मिट होनो सानदों। बिथांमोना जिखिनि मैयानि जइन जानाय समाव जोंनि इउपिपिएल हान्जानि बा प्राइमारिनि माखासे मावनाय दांनायनि सायाव बिथांमोना एलिगेसन लाबोदों। दा आं बेखौसो बुंनो सानदों, बिजय नार्जारि होननाय मुंनि बिथाङा सासे आगुनि गाहाय नेहाथारिमोन। लोगोसे बिथाङा दा लेङाइ आफादगिरि आरो साब्रै बिथांनि लोगो सम्बार नार्जारि, अर्जुन गयारि, रतन बसुमतारि, कमल देउरि बिथांमोना नंगौ जोंनि इउपिपिएलनि साफा साफा वार्कारमोन, नाथाय बिथांमोना प्राइमारि आफादाव बिदि बिबान गैया। जानो हागौ बिथांमोना बुथ कमिटिनि साफा साफा सोद्रोमामोन। नाथाय बिजय नार्जारिया जिखिनि मैया प्राइमारिनि सायाव एलिगेसन लाबोबाय, आं बेखौसो आंबो एसे ब्लकनि नेहाथारिब्लाबो नारायणपुर प्राइमारिनि जानानै आं बेखौसो खेंफोरथि होनो नागिरदों। मानो होनोब्ला बिजय नार्जारि होननाय बिथाङा जिखिनि कलाचकनि लोक्षि फुजायाव अपेन स्टेज खालामनाय बेखौबोथ' गावसोरनो साबा सोद्रोमा लोगो नांनानै मावदों। दिनै बिथाङा आरो लोगोसे खोनानो मोन्दों गामियाव मोनसे MGNरेगानि फुख्रिनि खामानि मावदों। बिदिनो खाथि खालानि गामियावबो MGNरेगानि खामानि मावबाय थादों होननानै जों खोनानो मोन्दों। नाथाय बिथाङा दि दिनै इउपिपिएल हान्जानिफ्राय जेबो खामानिखौनो मोनाखै, बे बिथांनि बुंनायखौसो आङो खेंफोरथि होनो सानदों। बिथाङा दि सासे आरो बारग' गाहाय नेहाथारि, बे हिसाबै बिथाङा गोबां पार्टिनि मावनो गोनां खामानि दंना गैया, बा गावनि सिंनि थाखोनि वार्कारफोरखौ माबोरै दैदेनलांनो, बेखौ बिथाङाबो सासे बारग' गाहाय नेहाथारि एबा आथिखालनि लेङाइ आफादगिरि हिसाबै बिथांनावबो दायथ' दंमोन। नाथाय बिथाङा उल्थासो पार्टिखौ ब्लेम होनाय जादों। बिनि थाखायनो जोङो जोंनि जि इउपिपिएल दोलोनि जिखिनि संबिजित, बे संबिजित बायदियै जोङो प्राइमारियाव जयै सावरायनानै बेखौ दिनैनिफ्राय बिथांमोन साबाखौबो जोङो पार्टिनिफ्राय जोंनि संबिजित बायदियै बिथांमोनखौ इउपिपिएल दोलोनिफ्राय जों बोख्लायनाय जाबाय होननानै जों फोसावनाय जाबाय। लोगोसे आरो बिथांमोना जिखिनि हान्जायाव थांदों जेन इयुनाव आरो फंसे बाथ्राखौ बुंदों बियो बिजयआ, जोंजों आरो फैबावगासिनो दं, जेन इयुनाव बेफोरबायदि खामानिखौ बिथाङा मावा, आं बेखौसो खावलायहरखानाय जाबाय। आं बुंनांगौआ बेखिनियानो। दखना जि जोम गाननो मोजां मोनग्रा बर' हौवा हिन्जावफोरनि थाखाय मोनसे जोबोरैनो गोजोनथाव खौरां। F&F क्लथिं गलाया फैगौ बैसागु फोरबोनि थाखाय समायना रमायना दखना, जोमग्रा सादोर, ब्लाउज आरो हौवाफोरनि थाखाय आर'नाइ, गामसा, शार्ट बायदि रोखोमनि गानग्रा जि जोमखौ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों। बेजों लोगोसेयैनो बर'नि जुलियाव नांगौ जानाय हौवा हिन्जाव गोदाननि गासै गानग्रा जोमग्राफोरखौबो बे गलायाव मोनगोन। गसाइगाव टाउनजों नांजाबनाय राजापारानि गार्लस स्कुलनि अपोजिटआव थानाय F&F क्लथिं गलायाव बर'नि गाब गोनां समायना रमायना ड्रेसफोरखौ गोसोनि लुबैनाय बायदि मोननो हागोन। लोगोसेयैनो गोसो गुदुं सुबुंफ्रा गावनि मोजां मोननाय ड्रेसफोरखौ F&F क्लथिं गलायाव जायखिजाया सानावनो लांफैनो हागोन। नोंथांमोना F&F क्लथिं गलायाव जि जोम, आर'नाइ आरो गानग्रा ड्रेसफोरखौ लांफैनोब्ला नैबे मबाइल नम्बर 847285
8324 आव थोंजों खौरां लाहरनो हागोन।